नैदिनै गोथार साननि गोथार हाबाफारियाव मानाव गिदिर आसामनि मुख्यमंत्री बिथां सारा नों आफा इसोरनि मुङाव गोथार बावसालियाव बावफैदों। बिथांनि सफैनायजों लोगोसे नों आफा इसोरा बिथांनो मोजां गियान गुन होनानै रायजोजों लोगोसे गावनि जिउ सोलेर दानानै अरायबो समाजनि मावलांनाय नों आफा इसोर खाथियाव जों बोर बिख'दों। हे आफा इसोर मा थानायखाय मा होनो हानो गैया जोंहा जेबो नों सोरजिनाय जाहागौ बेखौनो